हामबाय जत मीडिया पार्टीफोरनो तै आं सानो बिनि उनाव जे चुबाचु यापै सेमंग सामं बागै अजागाव हाइमान जाफायनाय जतनो हामबाय बेखौनो याफारै दिनै महामारीनि समय जों बरक हिसाबै बरकनि गानाव थायै चुबाचुनि बागै যারা ইয়াক চুবাচুনি ইয়াক ফলাও দেখা বরকনো বেলাইখানে হামবাय তিনি বিশেষ করে ওরা সাতাইকলায় ওরা IPFT ইয়ত যে অর্গানাইজেশন দङ বরকনি উদ্যোগেনা বিশেষ করে বেखायबा अ जागाव दल बल हिलाय बरकनो ओरा केबा माइरं केबा रां दुई चुबाउई यापि थालचांगै गरै गरिब गजरा बररकनो सीमित जे क्षमतानि बिसिङो किसिसा दाबंनो माइ चादरुप माइरं सालनि सालतारनि बागै खाना रिदा माननो अब जे पदक्षेप नामानि अब खुबै काहाम एवं अब साक्सेस हुंखा गाय तिनी आरो MLA भाई सिनियर रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सिनि MLA बरमगोनां प्रशांत देबबर्मा बबो भाई मानजा फाइगा तै पार्टी आइखु तिनी आरो बरमगोनां गोबांमा आदं बरबो भाई ओ जागा तिनी मानजा फाइगा ओंखाय सिनो एलाका बासिबो जारा गफाना हामजांनाय समाजना हामजांनाय बरबो बरनि साहाय्यनि याक फलगिरिखा मोसामुंगो ओंखाय महायाक्ता महामारीनि समय नेशनल डिजास्टार डिक्लेयार रिजाक समय बररक मुतिखैयै चुबाचुनि सामुंगो याक फलगिरि मानो जों जदि तमुं लकडाउन तेबो एक्सटेंशन खालायजाखाय तेबो फाना फलकजाक्तिंखाय अ जरा रगबो जों बरनो कयनाय बरक जाते तिनिनि हायनो जारा सरकारि चाकरि खाय दङ बा जारा सच्चल परिबार बरक बरन साहाय्यनि याक बारि रिथं ओंखाय म जे महामारीनि समय बिसिं बिसिं गामि आमचाय रग जारा म रूपनि प्रादुर्भाव सम्पर्के काहामखाय सिया म समय गभर्नमेन्टनि जे गाइडलाइन रिजार्भ दङ अबरनो काहामखाय जारा बुजिया बरकनो जों जारा किजा सिनाय नुनाय बरर बरकनो काहामखाय बुजाखांथों बरकनि थानि सरकारि गाइडलाइन दङ साइ बुजोबै सिनिम ओ डिस्टेंसिंनि बागै साजाकमानि बा जे ओ जे प्रिभेन्शननि बागै साजाकमानि अकक रंनो बंथानि पिनांथों गाकाय जों सिनि समस्त त्रिपुराबासी रंनो हामबाय मारियो म कारणे ताबुक पर्यन्त सिभिलियननि बिसिङो उदयपुरनि खरकसा गीता कर्मकारिणी जे मानजाकमानि ब किन्तु ताबुक रिकभार हुंखा आबनि परे ताक पर्यन्त कुनु सिभिलियन ताक पर्यन्त 88 जना करोना पजिटिव मानजाखा अरनि बिसिङो एकजन सिभिलियन बब रिकभार हुङि पाइखा तार माने ते बाकी 87 बरक BSF नि थेके हिनि साइमानखा ओंखाय जों पाब्लिक दग जथेष्ट सचेतन आमन बागै बेलायखा हामबाय ओंखाय जों मोर डिस्टेंसिं नो मा मानेनाय मनो एकमात्र सिनि लामा कारण मनि बागै वैक्सीन अथवा मन बागै कुनु ट्रिटमेंट ताक पर्यन्त सारा विश्व ताकबो आविष्कार हुइखो काजै शत्रु যখন सक्रिय शत्रु যখন যখন তিনি
आक्रमणनि बागै যখন কয়া दङ आसमे आं जुदि निरस्त्र हंखाय आंनि यागो जुदि आंनो कासोनाल प्रडाक्शननि कुनु क्षमता करी हंखाय अ जराव हिजागै दंमोन हिंसाव आमनो न जों लकडाउन नि मा माननाय डिस्टेंसिंग हंखाय जेसे रेंज पर्यंत तंगै भाइरास आनो आक्रमण खायमे आपसुक रेंज गवर्नमेंट सागा 1 मीटर एटलिस्ट 1 मीटर हाकसाल के मा तंलायनाय हंखाय अ भाइरास आनि पर्यंत खाय आनो आक्रमण खालायनांला अबनो माने मा चलनाय हंखाय मास्क व्यवहार खायनाय कक साजागो मास्क हंखाय जेमन युद्ध क्षेत्रआव बुलेट प्रूफ फाकलाबो नाहारमा हाय जों लांमातै जाते आ भाइरास आदान प्रदान उंमेयातै संक्रमण उंमेयातै जों मास्क व्यवहार मा खालायनाय अ जिनिस दङ जों ग्रामे गंजे प्रतिटी बर' रंखानि कुसुबि मारिनाय बो कारणे जों तिनि लकडाउन माने चलायनाय ओमफ्राय जत्त ताकुब दङ ताबुक पर्यंत जों जेमन म नियम न माने चलेमानि बागै जों सुफल मान दंमोन हाय आगामी दिनाव जों म जे सरकारि गाइडलाइन माने चलुय म रुप থেকে हाकसालै दंमोननि बागै जत्न खानि कबगै आं तिनि सुसाय सासे